Đây, càng gì mà nữa, dàn được bao nhiêu? Càng gì mà. Càng gì. Hi hello friends, Hombai ang Bidi madang video ko na mazang mandra subscribe simbo khulumne bahorne thabai to dai जों माने ना हमैनो नागिरदों आं बे भिडिअखौ शेयार खालामगोन नोंथांमोना नायलांबाय था ना हमैनोसो बासनबो फैले लोगो फैदो to बेयावनो हमगोन जोङो नाखौ मा जादों जोंहा दा हाबग्रोबाय नै थ' दायो नैबे माने साफ्रा आरोना हानि लदा माने बेदोंनो दैखौ थेयो बान्दो थेयो थ' आंनि हासबेन्डआ बेखौ रोगा जेनबाय ओमफ्राय नैबेयाव माने थेसिगोन बिदिहै ओमफ्राय माने बियो माने बुहुत हाग्राखाय बिदि दाननांदों आरोना ओमफ्राय आरोबाव लायबावनांबाय माने थोआ नालायथो एसे गोजौहैनो माबानांगोन ओमफ्राय दायोहा जोङो माने बेयावहा थेखांनानैहा दैखौ सारगोनबाय आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था थ' नायनो बानाङा आरोना रायजोफोर थ' बेखौ आं स्पिड खालामनानै होनाय जाबाय मानो होनबाला नोंथांमोना बेखौनो एसे खिन्थिबाय थाबाला नायनो बागोन ना थ' जोङो साबसिन जोङो सारनानै लाग्रोनोसै ओमफ्राय बिनि उनाव आरो नोंथांमोननो जोङो माने देखायलायनोसै आरोना थ' दायो आङो बुहुत स्पिड खालामनानै होदों दैया रानसिगोन आरो जोङो नाखौ हमनोसै जात्रा जोंफ्रा मा होनगोन रानख्रब एंख्रब मोनजेनबाय थ' दायो जोंहा दैया रानहांबाय माने रानबाय साइडनिया थ' दायो जोङो बिथिंनिखौ हमजेनबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था Hei, patah melekar baju buku no. Jibow. Jibow. Lu apa aja, Bu? थ' दायो जोङो माने हमसिन हमनानै मजासे माने गाइखेर साबो जोङो माने बेवहायनो लोंनो नागिरबाय आरोना जोंहा माने बिखुनजोआ माने फुदुंनानै लाबोबाय थ' दायो जोङो माने काटा रुसजों आरो माने मा होनगोन पकरिजों जोङो माने जासिगोन आरो लोगोसे भुजिया गुन्दैबो दङ आरोना थ' माने बरिया माने मजायानो आलदा जाखायो आरोना माबायाव दैसा जिंफोराव थांनानै माखौबा मोनसे साहा माबा मोनसे जाग्राफोरखौ जानो थाखाय जों मोनबाला थ' दायो जोङो माने गैजो माने जमाहैनो माने जों साहा लोंनानै लाग्रोसिगोन आरो नै आङो पकरि रानदों Pakai dong bau no. Maran dan lah. थ' नै गाइखेर साहा मजा बरिया आरो काटा रुस ओमफ्राय माने लोंनोसै जोंफोरो जमानो मा मोनजाखो? माबा सानासुर फुन्जिया Lain dong nih.
आंहा खेबसेनि सालुआबा हाग्रा माने एथ' गोजाननिफ्राय फैलालै नाया नै जोंहा दायो माने बेसेबांखिनि हमखांबाय आरोना नाखौहाय बे ससे हमनायाव जोङो बेसांखौहाय मोनबाय आरो जोङो हमबावगोन साहाखौ जोङो लोंनानै लाग्रोबाय दायो जोङो साहाखौबो लोंखांबाय ओमफ्राय आरो दान्दिसेनि उनाव जोङो हमफिनलायसिगोन आरोना दहाय सारखांनायनि उनाव साहा लोंनायनि सिगां जों बेसेबां मोनबायमोन ओमफ्राय आरो दा जोङो बेसेबां मोनबावगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था ओमफ्राय माबायदि जालांगोन आरो जिबौ गारनायफोरखौबो नोंथांमोना नुखाबाय महा दन दन आरोना आंहा बिखुनजोफोरा आं बिराद माने गावखौनो गोगानानै लायो जे आंहा बिखुनजोफोरा जिबौबो गारहरनो हायो होननानै आरोना थ' जोङो हमहैफिनलायनोसै नाखौहाय जों फैफिनबाय आरोना जोङो ना हमनो थाखाय वाव दाउजें Cincin. जोङो माने हमसिगोन आङो भिडिअखौ स्पिड खालामनानै होनाय जाबाय मानो होनबा नोंथांमोना नायनो बागोन ना थ' गाइस जोङो हमखांबाय नाखौ ना मान्देला बेसां मोनखो बिराद बारदों ओमफ्राय नै बिथिं माने दैलोसे दोंखौ थिखांखौनो हादोंना हायाखै दादा राजा बेसां केजि दे एंख्रबासो बारा जों ख्राबजोबबाय दं ओहो मासे साफालो नै गांजेमा दोङो ओमफ्राय हमखांबाय माने जों बिनिफ्राय दायो ओंखारलांनोसै थ' न' सहैनानै देखायहैनोसै आरोना नाफोरखौ एंख्रबफोरखौ थांनायखौबो लाब्रा दे थ' दायो जोंहा नै साफा ओंखारलांजेनबाय ना हमनाय जायगानिफ्राय ना थिलिनिफ्राय ना मा होनो थ' जोङो ओंखारलांबाय आरोना नै ओमफ्राय न'आव थांना नाखौ देखायहैनोसै थ' ओमफ्राय माने जोङो दायो न'आवहाय सफैबाय ओमफ्राय नाखौ माने जों लखबजोब्बाय आरोना थ' नाखौ जोङो बासिदों दायो बेसेबां जायो नोंथांमोना नायलांबाय था रायजोफोर थ' आङो भिडिअखौ बेसेयावनो फोजोबनोसै माने नाखौहाय जोङो न'खर 6 घरजों जोङो हमनाय आरोना न'खर 6ताजों मिलायनानै हमनाय ओमफ्राय माने न'खरसेयाव जोङो सेरनै नाखौहाय जोङो मोनबाय थ' आङो भिडिअखौ बेसेयावनो फोजोबनोसै राननायफोरखौ आङो देखाबाय थाला मानो होनबा भिडिअआ जोबोद गोलाव जागोन थ' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय लोगोसे मोजां मोनदोंब्ला मा खालामनांगौ नोंथांमोना मिन्थिखायो स' बाय